एकदम गोलाव जाबायमोन आरो सिथर बेरलायलायबायमोन मोखां थोखां माबानानै खानाय थुबाय थानानै दा नोङो नागिरदों साबसक्राइब खालामनानै होलांबानो जाबाय आरो ना ओमफ्राय कमेन्टफोर खालामनानै गालांसै जों बे हेलो एवरीवन नोंथांमोनखौ जोंनि गोदान भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जालायबाय नै जोंहा दिनै नानिजों आंजों मोनसे ब्लग लाबोदों आरो ना ब्लग भिडिअ मोनसे लाबोदों जोङो मोजां मोनोब्ला सापर्ट खालामबानो जाबाय गोदानै फैनायफ्रा साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय आरो ना ओमफ्राय कमेन्टफोर खालामबानो जाबाय नोंथांमोना दा एकदम कमेन्ट खालामबाय थाखायो जोंनियाव आरो बेनिफ्राय बांसिन कमेन्ट खालामबावदोलाय ने नानिया बिराद गिदिर देरबाय आरो नै गिदिर देरथारबायनो आथिङाबो नै बामजादोंसो ने खानाय लान्थ'आव सिनजालायनानै बामजादों आरो नै जोंना नानिया देरबाय मोखांजों देखायथ'वा दे उनजोंल' देखायगोन नोंथांमोना एकदम सोंहरगासिनो ने कमेन्टनि गेजेरजों माला देखायगोन नानिखौ होननानै दानो देखायथ'वा आरो 6 मास जाबासो देखायगोन ने दासो 3 मास जादों खानायखौ सिनना होबाय नै खानाया नै जालायबाय गामसिलाय ने नामखौबो दानो खिथाथ'वा दे उनाव खिथागोन दे सिखारनांसिगौलाय गिदिर देरबायलै ने नै जा गिदिर देरखाबाय देरबाय आरो ना जा गिदिरनो खानायखौ सिनना होनानै माबायदि नुखो खानायखौ सिनना होबाय लान्थ'नो खानाया सिननानै होजाबाय जोंजों लान्थ'नो एकदम गोलाव जाबायमोन आरो सिथर बेरलायलायबायमोन मोखां थोखां माबानानै खानाय थुबाय थानानै दा लान्थ' जाबाय आरो ना लान्थ' जाबाय खानाय सिनना होनानै आराम जाबाय देरबाय गिदिर देरथारबाय ने देरबायलै जोंना नानिया देरबाय ने एकदम बिमाखौ नागिरगासिनो आरो बिमा गैया बिमा दुगैनो थांदों थाया दसेबो गाबबाय थायो साला दासो दल' थादों नै बामजादों दसे दासो नङाबा एकदम नागिरबाय थायो बिमाखौल' ने उनाव खिथाथ'गोन दे लोगोफोर दानो मोखांजों देखायथ'वा दे उनजोंनो नायथ' नानिखौ ने मास मोनथाम जाबाय दासो 6 मास जानायनि उनाव देखायगोन आरो मोखांजोंबो नुगोन ने दानो देखायथ'वा गाज्रि दामोन ने मानो गाबो नोङो मानो गाबाखै नोङो दहाय गाबनाया मामिखौ नागिरनाया होननाया नोगोर गाबो नोङो ने दा गाबोल' नों गाबदों होनदों नोङो दा नोङो नागिरदों मामिखौ माथिनि गाबमायल' नोङो होननाया मिनिदोंसो दा आंजों बामजागासिनो नै आंजों गालांना थांजासिगोनलाय आङो माबायाव थांसैलाय नै आइ फवालियाव थांनो नागिरदों आरो ना मैया मालाय दुवार मुखुलि जाबायनो जोंहा दिनैसो थांनो नागिरदों नोंहा मामिजों थालांनांसिगौलाय ने बेखौ बिमाजों गालांसै जों बेरायना फैनोसै जोंहा थांनोसैलाय मामि नों थादो नों बावनो थाबाय दा गेलेबाय था मामिजों थाबाय थादो